माबा मोनसे मोजां खामानि थांबा बेखौ बयबो हामा बुंखायो थ' बेनि सायाव भिडिअखौ नायदो जोबजासिमल' नाय होमबा बुजिमोन थ' आपडेट भिडिअ लाना फैलायबाय लोगोसेनो बहुत दिन बे पस्टखौ नोंसोर नुखाबाय जायफोर नुवाखै आंनि चेनेल जों दिनै नुगोन आरोना कनजिता आब'नि सायाव सोरबा माबा मोनसे लिरदा ना गाव लिरनाय आं बारा बुजिस्लाबासै भिडिअखौल' जोबजासिम मोनसे कल रेकर्डिं मोनदों आरोना बे भिडिअखौल' जोबजासिम होमबा बुजि मोनगोन होमबा नायदो आच्छा बे कनजितानि बे फट'खौ होयै होयै पस्ट लिरना नंमारगौ ना मागौ जाखो बेलाय आरो बेनि सायाव दैदेनदोंसो एलम गालाबोदों बे दैदेनजोंबो गुवाहाटियाव लांजागोनथ' बियो बारा थिग नङा दैदेनाबो मोख्रानि आरो थिनद्राबल मोख्रासो नोंसोरथ' मिथिखाबाय मा बुंखो मा बुङाखै लोगोसेनो दा कनजिता आब'आ बेलेग सासे मा दैथुन माबादों आगारदों माने भिडिअ बानायबाय थादों आरो बेनि सायाव माबा मोनसे बुंदों आरो जे सोर सिख्लाया बुंखो आं बेखौ बारा मिथिस्लाबासै नोंसोर जुदि मिथिबा कमेन्ट सेक्सन खिन्था जास्ट भिडिअखौ आपडेटल' लाना फैदो लोगोफोर माबा मोनसे इनफरमेसन मोनोबा नोंसोरखौ खिन्थागोन आरो दा भिडिअ एसेनोसैमोन लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामदावबावो आरो लोगोसे आंनि भिडिअखौ मानिफ्राय नायदो कमेन्ट सेक्सन खिन्था थेंक इउ स' माच